खुलुमबाय। दिनै 5 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा गारि मटर आरो गहेनाफोरजों सोमोन्दो थानाय फालांगिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोथां। बृष राशि। दिनैनि साना जाफुंसारनायजों बुंफबनाय मोनसे जोबोद मोजां सान जागोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा गुफुर। मिथुन राशि। आथिखालाव फालांगियाव गोबां जाफुंसारनायनि गोख्रों इसारा दं, नाथाय खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सोलाय-सोल' जागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। कर्कट राशि। आथिखालाव आय बांनायनि इसारा मोननाय जादों। हाथायाव रां थिसननायनि मोनसे मोजां खाबु सोरजिगासिनो दं। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा गोमो। सिंह राशि। फालांगिया मोजाङै सोलिगोन, नाथाय दाहारनि थासारिया सोलायबाय थागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। कन्या राशि। बे राशिफलआ सुबुरुन होयो दि मोनसे गोजाम फालांगिखौ बन्द खालामनाय आरो मोनसे गोदान फालांगिनिफ्राय मुलाम्फा मोननाया मोजां जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा फान्थाव गाब। तुला राशि। फालांगिनि बिथिङाव सुबुंफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव था आरो इसोर गणेशनि सिबिनायजोंल' जागायजेन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गलाफि। वृश्चिक राशि। दिनै खाफालआ नोंथांखौ फालांगियाव हेफाजाब होगोन, नाथाय बाहागोदारिनिफ्राय गोजानाव था। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा खमला गाब। धनु राशि। फालांगियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। गोबां साननिफ्रायनो आन्दायनाय रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा दिनै सुस्रांजागोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। मकर राशि। आथिखालाव जायगानि थागिबिफोरा मोनसे गोदान फालांगि खालामनो सानथांखि खालामगासिनो दं, जाय मुलाम्फा गोनां। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा खमला गाब। कुम्भ राशि। राङारि थासारिया गाहायाव फैगोन आरो रां थिसननायनिफ्राय जेबो मुलाम्फा जानाय नङा। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। मीन राशि। फालांगियाव बायनाय आरो फाननायखौ सांग्राङै सानना नाय, नङाब्ला खहाया रोखा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।